बिजेपिया सरकार बानाया बिटिसिआव बिजेपिबो इउपिपिएलबो सरकार बानाया जोंनाव बिथांमोना बुंदों बिसिडिसिखौ बिसिडिसिआ बेयो कनस्टिटिउसनेल बिसिडिसिआ थागोन बिसिडिसिआ बाया आरो जोङो इलेक्सन खालामनो थाखाय सेस्था खालामदों बिजेपि दिनावबो इलेक्सन खालामनो होआखै कंग्रेसनि दिनावबो इलेक्सन खालामनो होआखै हिसाब मथे इलेक्सन जानांगौ बियो बिथांमोना बुंबावदों नोंथांनि सायाव गोबां बिसोर जाम्बा लाब गैया बिसोरजों रायलायनानै दे नमस्कार मोर बक्तव्य फिर्ता मासिक महोदय आइपाइछ धन्यवाद नमस्कार मोर बक्तव्य फिर्ता मासिक महोदय आइपाइछ धन्यवाद